हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथांखौ दिनैनि बे गोदान भिडिअ फिन बरायबाय जाय बिथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै भिजिट खालामो नोंथांमोनहा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो जाय बिथांमोनहा आंनि चेनेलखौ अलरेडि साबस्क्राइब खालामखाबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दिनै आङो माबा मोनसे जाथाय एबा माबा मोनसे खोथा फोरमायनो थाखाय बा सोरनिबा निउस बा सोरनिबा खोथा रायलायनो फैयाखै नोंथांमोन दिनै आङो आंनि पार्सनेल खोथा एबा गासै बे बड'टुब इउट्युब चेनेलनि मेम्बार्स लोगो नोंथांमोन नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायथि बावहरनो थाखायसो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों मानो होननानै बुङोब्ला दिनै आंनि बे बड'टुब इउट्युब चेनेला नोंथांमोननि नाजानायाव नोंथांमोननि सापर्ट खालामनायावहाय दिनै 10K कमप्लिट जाबाय दिनै 10K बारलांबाय नोंथांमोन 10K कमप्लिट जाबाय नोंथांमोननि हेफाजाब होनायावनो जोबोद गोजोननाय मोनदों मबे रावजों फोरमायबावगोन आङो फोरमायख'नो हाया जादों नोंथांमोननिसिम बिनिखायनो आङो फिन मिजिंथियो नोंथांमोननि सायावहाय दिनै 10K जाबाय गाबोन 20K 30K 40K बेनिफ्राय गोबां माने दावगालांनायावहाय आंखौ हेफाजाब होलांबाय थागोन होननानै आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मिजिं थाबाय आरो लोगोसे फिन खेबसे खुलुमनाय जासिहरबाय गासैनिसिमबो गासै नायगिरिफोरनिसिम गासै साबस्क्राइबारफोरनिसिम मानो होननानै बुङोब्ला दिनै नोंथांमोन नङामोनब्ला नोंथांमोन सापर्ट खालामाबा आंनि चेनेला दिनै 10K कमप्लिट जानाय नङामोन दा आङो जोबथायाव बेखौनो खावलायनो सानो गासै भिउवार्स लोगो नोंथांमोनहा हानायमानि कमेन्ट खालाम आंनि भिडिअसफोरावहाय माबा मोनसे गोरोन्थि जादों एबा माबा मोनसे हेफाजाबनि थाखाय गोनांथि बा माबा मोनसे खोथा बुंनो सानदोंब्ला आङो बेखौ रिप्लाइ होनो थाखाय आङो नाजागोन आरो आङो मोनफ्रोमबो कमेन्टखौ आङो फरायजोबो गासैनिखौबो नाथाय आङो साफ्रोमखौबो रिप्लाइ हरनो हानाय जाया अब्लाबो आङो बयनिबो कमेन्टखौहाय आङो फरायजोबो नायजोबो दा आङो बेखौनो खावलायो नोंथाङा दिनै चेनेलाव भिजिट खालामफैबानो आंनि चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामनानै हो लोगोसे लाइक एन्ड शेयार खालामनो दाबाव मानो होननानै बुङोबा नोंथाङा जे आंनि भिडिअखौ शेयार खालामनायजों लोगोसे गुबुन सासेयाबो हेफाजाब मोनहैगोन बिनि थाखायनो नोंथाङा अननानै भिडिअखौ शेयार खालामनानै हो आरो जों फै बयबो नाजानि गासैखौबो माने सोरबा सासेया जुदि माबा मोनसे प्रब्लेमाव गोलैयोबा जों बयबो ज' जानानै खौसेयै हेफाजाब होलायनो नाजानि आरो आंबो नाजालांबाय थागोन दिनै नोंथांमोनहा जेरेखम आंखौ सापर्ट खालामनानै 10K नि एबव खालामफैबाय 10K नि गोबांसिन दिनै साबस्क्राइबार होफैबाय दा बेफोरबायदिनो नोंथांमोन हेफाजाब जेसेबां होदों बेफोरबायदिनो आंबो नाजालांबाय थागोन माने जेसेबां हायो एसेबां गासैखौबो माने हेफाजाब होनो दा आङो जेसेबां हायो आं बेखौ मावनो नाजालांबाय थागोन दा आंनिफ्राय मिजिं थाबाय नोंथांमोनहा अराय सम आंजों आंनि चेनेलावहाय गसंथानानै थाफाबाय थागोन आरो आंनि चेनेलखौ दिनै गिदिरनिफ्राय गिदिर खालामलांगोन होननानै आङो मिजिं थाबाय नोंथांमोननिसिम गासै बर' रायजो राजा नायगिरि नोंथांमोननिसिम दा दिनै आं बेखिनिखौनो नोंथांमोननिसिम 10K साबस्क्राइबार कमप्लिट जानायनि खुसियावहाय बेखिनिखौनो नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों रायजोफोर थेंक इउ खुलुमबाय।